नायगिरि साफ्रोमखौबो जिसुनि मुङै खुलुमहरदों। नोंथांमोना नायगासिनो दङ खृष्टान रादाब आरो बोसोनखौ। आं जाबाय नोंथांमोननि हस्ट। दिनै आङो नोंथांमोननो मोनसे गिथावना रादाब लानानै फैदों, जेराव जम्मु काश्मीरनि काठुआ जिल्ला होननाय जायगायाव जानानै थांदोंमोन। बे जाथाया हादोरनि बयखौबो गिख्रंहोदों। काठुआ जिल्लानि सिङाव थानाय जथुना होननाय मोनसे जायगा दङ आरो बे जायगायाव माखासे सुबुंफोरा ख्रिस्टियानफोरनि सायाव हामला खालामदों आरो जि हामला खालामदोंमोन बे हामला खालामनाया सरासनस्रा माबा मोनसे अननानै हामला खालामनाय नङा। बे जाहैबाय गोबां रागा जोंनानै हामला खालामनाय, जेरावहाय बासनि आयनाफोरा बायजोबदों आरो जबरदस्तियै मारिनाय दरजाखौ बेखेवदों आरो सिङाव हाबनानै मानसिफोरखौ बाहेराव दिहुनदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला जायफोरा बास गारियाव दङमोन बिसोरो केरेला रायजोनिमोन आरो बिसोरो मोनसे खृष्टान गामियाव थांगासिनो दङमोन आरो बिसोरखौनो माखासे सुबुंफोरा लामायाव बेंसनानै बिसोरखौ गोबां बुबाय। दा अनजाग्रा नायगिरिफोर, आंनि खुगानिफ्राय आङो गोबां बाथ्राफोरखौ बुंनो नागिराखसै, नोंथांमोना गावनो नायग्रोदो। आं नोंथांमोननो बे भिडिअ क्लिपखौ दिन्थिग्रोनोसै, बे रादाबखौ दिन्थिनोसै, नोंथांमोना नायदो। पहाड़ी इलाका है। पगडंडी नुमा कच्ची सड़क में एक सफेद टूरिस्ट ट्रैवलर खड़ी है। इसकी ओर पीली टी शर्ट पहने एक शख्स बढ़ रहा है। पीठ के पीछे उसने एक डंडा छिपा रखा है। उसके पीछे पीछे आपको एक पुलिस वाला भी आता नजर आएगा। इस शख्स ने ट्रैवलर के नजदीक पहुंचते ही उस पर हमला करना शुरू कर दिया। अपनी रफ्तार से एक पुलिस वाला उसके पास पहुंचता है। फिर पुलिस वाले ने उसे वहां से हटाने की थोड़ी कोशिश की। इतने में और भी लोग आ जाते हैं। उस पीली टी शर्ट वाले की ओर से एक और पुलिस वाला भी इस दौरान वहां पहुंचा। इन पुलिस वालों के सामने ही धड़ाधड़ सारे लोग ट्रैवलर पर हमला करने लगते हैं। कोई कांच फोड़ रहा है तो कोई गाड़ी की बॉडी पर वार कर रहा है। इतने में 2-3 लोग बस का गेट, जो ट्रैवलर है उसका गेट खोलकर अंदर घुसते हैं और सामने बैठे व्यक्ति को बुरी तरह पीटना शुरू कर देते हैं। वीडियो में यहां आपको पुलिस एकदम निष्क्रिय नजर आएगी। बस के अंदर से लोगों के चिल्लाने की आवाज भी बराबर सुनाई दे रही है। महिलाओं के भी चीखने की आवाज एकदम स्पष्ट है। बस के अंदर किस तरह मारपीट की गई वो आपको भले ही पूरी तरह साफ साफ दिखाई न दे, लेकिन ये मारपीट की क्यों गई वो बताते हैं। कथित धर्मांतरण के विरोध में आरोपियों का दावा था कि इस बस में क्रिश्चियन धर्मांतरण के लिए लोगों को ले जाया जा रहा है। इसी दावे के आधार पर उन्होंने पुलिस के ही सामने ये पूरी हिंसा की। ये खबर जम्मू कश्मीर के कठुआ जिले से आई है। कठुआ के जुठाना इलाके में ये सब कुछ हुआ। क्या क्या हुआ ये पूरी खबर शुरू करने से पहले आते हैं। इंडिया टुडे के पत्रकार मीर फरीद की रिपोर्ट के मुताबिक जुठाना के कुछ युवकों ने एक टूरिस्ट गाड़ी पर हमला कर दिया। स्थानीय लोगों के मुताबिक यह हमला एक अफवाह के बाद हुआ। अफवाह यह फैली थी कि गाड़ी में बैठे लोग धर्म परिवर्तन कराने वाले ईसाई प्रचारक हैं। इसी के बाद बस के पास गांव के कुछ युवक पहुंच गए और मौके पर हिंसा कर दी। अब पुलिस सोर्सेज ने बताया है कि मामले में एफआईआर दर्ज कर ली गई है। इस एफआईआर के तहत हमले को लीड करने वाले एक व्यक्ति को गिरफ्तार भी किया जा चुका है। वहीं बाकी आरोपियों की तलाश की जा रही है और जो पुलिसकर्मी इस घटना स्थल पर आपको मूक दर्शक बने नजर आ रहे हैं उनके खिलाफ भी इंटरनल इंक्वायरी शुरू की जा चुकी है। इन पुलिस वालों पर अपनी जिम्मेदारी ठीक से न निभाने और लापरवाही करने का आरोप है। अब तक ड्यूटी में लापरवाही के आरोप में 8 पुलिसकर्मी सस्पेंड किए जा चुके हैं। मीर फरीद की रिपोर्ट के मुताबिक इनमें एक सब इंस्पेक्टर भी शामिल है। इंडिया टुडे के पत्रकार सुनील जी भट्ट ने स्थानीय लोगों का भी रुख बताया। रिपोर्ट के मुताबिक जुठाना वासियों का आरोप है कि कुछ ईसाई प्रचारक यानी क्रिश्चियन मिशनरीज उनके इलाके में आए थे। इन प्रचारकों का मकसद कथित तौर पर लोगों को धर्म परिवर्तन के लिए प्रेरित करना था। स्थानीय लोगों ने यह भी कहा कि वो आपत्तिजनक सामग्री यानी ऑब्जेक्शनेबल मटेरियल बांट रहे थे। हालांकि वो किसे आपत्तिजनक सामग्री कह रहे हैं ये स्पष्ट नहीं है। जबकि पुलिस का कहना है कि इन ईसाई मशीनरियों को वहीं के रहने वाले कुछ लोकल लोगों ने ही अपने गांव में बुलाया था, इन मशीनरीज को। इसमें आरोपी पक्ष का क्या कहना है, इसकी जानकारी हमें भेजी इंडिया टुडे से जुड़े पत्रकार सुदर्शन भार्गव ने। घटना से संबंधित गांव जखोल के पूर्व सरपंच बलवंत सिंह ने हिंसा के पीड़ितों पर कुछ इल्जाम लगाए हैं। मसला ये है कि जो मिशनरी लोग पता नहीं कौन से अनजाने व्यक्ति, हम उनको जानते नहीं हैं, वो हमारे गांव पलाल में जखोल से कम 7-8 किलोमीटर ऊपर गांव है। वो वहां जाते हैं और वहां से वो कुछ वहां लोगों को इकट्ठा करके कहने लगे कि हम आपको पैसे देते हैं, राशन वगैरह देते हैं और हम इधर कोई पता नहीं क्या कोई जग वगैरह करेंगे या क्या करेंगे, इकट्ठे हो जाओ सारे, तो आप जो अपने देवी देवते हैं या मंदिरों में जाते हैं इनको छोड़ दो और जो हमारे साथ चलेगा उसको हम पैसा भी दे रहे हैं और मकान भी दे रहे हैं और जो बीमार लोग हैं उनका हम खुद इलाज भी कराते हैं।
और देवी देवताओं को पूजा जो करते हैं वो बिल्कुल नहीं, उनको उठा के कहीं नदी में फेंक दो। उन्होंने फिर विरोध करना शुरू कर दिया हमारे लोगों ने। उन्होंने फिर फ़ोन किया, फिर मैंने चौकी अफसर जखोल इंचार्ज को बताया कि ऐसे ऐसे बात है। फिर वो भी गए वहाँ पे, और उसके बाद लोगों को पता चला कि ऐसे ऐसे कोई अनजाने व्यक्ति को एक गाड़ी लेके आए हैं, पता नहीं कहाँ से थे वो, हम उनको जानते नहीं थे। जैसे वो लोग वहाँ पहुँचे, पुलिस आगे गई थी, वो वापस आ रहे थे, लोगों से हमला वगैरह करके, वहाँ झगड़ा वगैरह करके वापस आ रहे, तो उन्होंने गाड़ी चलाने की भी कोशिश की कुछ लोगों, फिर वहाँ उनके आपस में लड़ाई झगड़ा हो गया। तो हम चाहते हैं कि उन लोगों के खिलाफ कार्रवाई होनी चाहिए। यहाँ आपने सुना कि मिशनरीज पर लोगों ने क्या आरोप लगाए हैं और किस तरह उस दिन हिंसा शुरू हुई। हालांकि मामले का एक पहलू ये भी है कि जिसके लिए सबसे ज्यादा घटना की आलोचना हो रही है वो ये कि आपको किसी से भी जो भी शिकायत हो, आप पुलिस के पास जाइए, उनसे कानूनी कार्रवाई करने की मांग कीजिए। मगर यहाँ तो खुद ही कानून का डंडा हाथों में लेकर पुलिस के ही सामने हिंसा की जाने लगी, जो वीडियो में साफ दिखाई दे रहा है। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, नोंथांमोना भिडिअ क्लिपाव नुनो मोनबाय, रादाबाव नुनो मोनबाय माबायदि बासखौ बुदों आरो लोगोसेयैनो पुलिसाबो बिसोरजों दङ, नाथाय पुलिसफोरखौ जेबोखौनो थर मोनहोआखै, पुलिसफोरा जेबोखौनो खालामनो हायाखै। जों बेखौ नुनो मोनदों। जेन बिसोरसो पुलिस, येस, जेन बिसोरसो पुलिसनि खामानिखौ मावदों होननायफोर बायदि बिथांमोनासो मावदों। आरो जायफोरा बासाव दङमोन बिसोर जाहैबाय ख्रिस्टियान सुबुंफोरमोन। मोनसे मण्डलियाव थांदोंमोन, बिथांमोना लिंहर जादोंमोन, हांख्राय जादोंमोन, आरो बिथांमोना बेयाव फारिलाइ खालामहैदोंमोन। नाथाय बेखौनो दुथांफोरा धोरोम सोलायहोग्रा होननानै, धोरोम सोलायहोदों होननानै बायदि रोखोमनि मुं होनानै बिसोरो लामायाव बेंथेनानै बिसोरखौ बुबाय, गारिखौ नस्थ' खालामनानै होबाय। आरो बे बुग्राफोरजों लोगोसे पुलिसाबो दंफायोमोन, नोंथांमोना अलरेडि नुगासिनो दङ। अनजाग्रा नायगिरिफोर, बेबायदि परिस्थिति जानानै दङ। अबयसे जोङो मोनथिनो मोन्दों रादाबनि गेजेरजों जेन बिथांमोननि मावनाया गाज्रि जाबाय, आरो लोगोसेनो जायफोर पुलिसफोरा बेयाव लोगोसे दंमोन बिसोरबो सासपेन्ड जादों होननानै रादाबाव बुंदों। दा बिसोरनि सायावबो तदन्त जागोन होननानै फोरमायदों। गोबां दुखु नांथावना नङा होमब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, जेरावहाय माखासे ख्रिस्टियान सुबुंफोरा हांख्राय जादोंमोन फारिलाइ खालामनो, बेखौनो नंखाय दायाव खोख्लैनानै माबायदि बुहैदों, माबायदि बासखौ नस्थ' खालामदों। आरो थारैनो बिसोरो बासखौल' बुनानै थादों बे नङा, निस्सय बे ओरै जाथारगोन, सैथो जाथारगोन जे, नाथाय बेखौ रादाबाव दिन्थियाखै, रादाब क्लिपाव फैयाखै। सिङाव थानाय जाय ख्रिस्टियान सुबुंफोर दङ बिसोरखौबो थारैनो बिथांमोना हयथ' आखाइ होबाय, बुबाय, बेखौ जोङो रादाबाव नुनो मोनाखै। मानोना जिबायदि रागा जोंदों, जिबायदि लावथि लादों, लावथि लानानै थांदों, बिसोरनि बे केरेक्टारखौ नुनानैनो जोङो हमदांनो हाखादों दि जे सिङाव थानाय गोबां ख्रिस्टियानफोरखौबो बिसोर बुबाय। गोबां दुखु नांथावना। जेखि जादिया अनजाग्रा नायगिरिफोर, आं बेफोर बाथ्राफोरखौ बुंबाय थानो हास्थायाखै। अलरेडि नोंथांमोना नुखाबाय रादाबाव मा जानानै दङ, आरो रादाबाव मा बाथ्राखौ बुंदों नोंथांमोना मोनथिखादों। नाथाय आं बेखौसो बुंनो नागिरदों, बिथांमोना जायफोरा गाज्रि खामानिफोरखौ मावबाय, बिथांमोना सरकारनि आखाइनिफ्राय गनोबो हागौ, आयेननि जिथु दङ, पुलिसनि जिथु आयेन दङ बेनिफ्राय गनोबो हागौ, घुस खास होनानै ओंखारबोनोबो हागौ, केसा सोलियाबो जानो हागौ, एफआइआर जुदियाव होदोंब्लाबो, हमदोंब्लाबो सप्तासेनि उनावनो गनोबो हागौ। नाथाय इसोरनि आखाइनिफ्राय बिथांमोना माबायदि गगोन, इसोरनि साजानिफ्राय माबायदि गगोन? बिथांमोना इसोरनि साजानिफ्राय माब्लाबाबो गनो हानाय नङा, खारग'नाय नङा। इसोर दङ, इसोरा बिसोरनि सायाव न्याय बिसार खालामगोन। दा जेखि जादिया अनजाग्रा नायगिरिफोर, बे जाथाया जादों जाहैबाय थांनाय सानदेनि बाथ्रा। दा बेयावखाय अनजाग्रा नायगिरिफोर आर'ज खालामदो, जायफोरा बेबायदि दुखु सैसोनो गोनां जाबाय, बुजाबाय, बिथांमोना जेन बोलोगोरा जानानै गसंथानानै थानो हायो बिनि थाखाय आर'ज खालामदो। आरो जाय दुथांफोरा गाज्रि खामानिखौ मावबाय, इसोरा बिथांमोनखौ निमाहा होथों, आरो बिथांमोना जेन सानसे जिसु ख्रिस्ट'खौ नुथों, सिनाय मोनथों, जों बिनि थाखाय आर'ज खालामनि। नोंथांमोना साफ्रोमबो आर'ज खालामगोन। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना बे रादाबखौ मोननानै एसेब्लाबो आइडिया मोनदों जे जोंनि भारताव मा सोलिगासिनो दङ, बे बाथ्राखौ नोंथांमोना आप टु डेट जानो मोनदों होननानै आं फोथायदों। चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, आरो भिडिअखौ लाइक खालामदो, आरो हायोब्ला शेयार खालामनानै होदो। दे अब्ला दिनै भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। थेंक इउ।